खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउट्युब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनै जों बे भिडिअ'आव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एबा DHS एग्जाम जोंना जानो थांगासिनो दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय। दा बे एग्जामाव फैथावना मोन 50टा जिके सोंथिफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बेयो बर' आरो इंलिशनि लेंगुवेजआव जागोन। नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायदो, नायनानै मोन 50टा जिके कुइसननि मादावहाय बेसेबांथा एन्सार होनो हाखो एबा नों बेसेबां रेडि एग्जामनि थाखाय बेखौ गावखौनो गाव सुनानै नायदो। अब्ला फैदो जोङो कुइसनखौ जागायनोसै। कुइसना बेयाव मोन 50टा थागोन, मिक्सार बेयाव जिके मिक्सार थागोन। अब्ला फैदो जोङो नायनोसै बेसेबां हायो नोंथाङा। एक नम्बर कुइसनाव दङ जिम कार्बेट नेशनेल पार्क इज सिचुएटेड इन, माने जिम कार्बेट नेशनेल पार्कआ दङ हारियाना ना राजस्थान ना उत्तराखंड ना मध्य प्रदेश बेयाव। अब्ला नोंथाङा गावखौनो गाव चेक खालामदो नोंथांनि मथेबा एन्सारा बबे जागोन। दसे उनाव आं बिनि एन्सारखौ होनाय जागोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना उत्तराखंडआव दङ बियो। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै। नेक्स्ट कुइसनाव दङ दिलवारा टेम्पोला दङ, माने दिलवारा टेम्पोला बबे जायगायाव दङ बे अपसननि मादाव नोंथाङा बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन माउन्ट आबुआव दङ बियो। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै। आङो बेयाव एक्सप्लेनेसन खालामनाय नङा, जास्ट आङो फारि फारि थाब थाबल' बारलांबाय थागोन कुइसनखौ। नोंथाङा गोसोआव सानदो नोंथांनि बायदिब्ला बबेयो कारेक्ट एन्सार, ओमफ्राय आं होनाय एन्सारजों नोंथांनि साननाय एन्सारा मिलायगोन ना मिलाया नायबानो जाबाय। दानिया 3 नम्बराव दङ एक्सरेनि दिहुनगिरिया सोर, एक्सरेखौ सोर दिहुनदोंमोन बेयाव नायदो नोंथाङा हागोन ना हाया। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए उइलियाम रंगेनआ बेखौ दिहुनदोंमोन। दानिया फैदो जोङो 4 नम्बर कुइसन। 4 नम्बराव कुइसनाव दङ मोनसे नोगोर जाय मोननै रायजोनि राजथावनि, दा सिटि हुइच इज केपिटेल अफ 2 स्टेट, माने नोगोरनि नामखौ बासिनांगौ जाय नोगोरा जाहैबाय मोननै रायजोनि राजथावनिबो। अब्ला बेयो जाहैबाय मा चंडीगढ़ सिटि। बे चंडीगढ़आ मा हारियाना आरो पान्जाबनि मा जायो बियो केपिटेल। गोसोआव ला, इम्पर्टेन्ट कुइसन फैथावना ग्रेड 4 नि थाखाय। दानिया फैदो जोङो 5 नम्बर कुइसन। 5 नम्बर कुइसनाव बुंदों बेल धातुआ गाहायाव होनाय बबेनि गलाय धातु, बे बेल धातुनि बबे गलाय धातुजों बियो दाजानाय बेखौ बुंदों। होमबा बेयो जाहैबाय मा टिन आरो कपार। दानिया फैदो जोंहा 6 नम्बर कुइसन। 6 नम्बर कुइसनाव बुंदों पन्डित रवि शंकरआ गाहायनि बबे मिउजिकजों सोमोन्दो गोनांनो। होमबा बे पन्डित रवि शंकरआ गाहायनि बबे मिउजिकजों सोमोन्दो गोनां बेखौ बासिनांगौ। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन मोनब्रैनि मादावहाय अपसन नाम्बार सि, स्टार प्लेयार बियो बिथाङा। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया 7 नम्बर कुइसन। 7 नम्बर कुइसनाव दङ राजीव कुमारखौ भारतनि 25थि हिसाबै थिसननाय जादोंमोन, माने राजीव कुमार हैज बीन अपॉइंटेड एज द 25 ऑफ इंडिया। मा हिसाबै दङ बियो चीफ इलेक्शन कमिशनार ना र' चीफ ना चीफ इकोनॉमिक एडवाइजर ना कम्ट्रोलर एबा ऑडिटर जेनेरेल। बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए चीफ इलेक्शन कमिशनार। दानिया फैदो जोङो 8 नम्बर कुइसन। 8 नम्बराव कुइसनाव बुंदों व्हाट इज द लाइफ स्पेन अफ आरबिसि। आरबिसि माने रेड ब्लाड ग्रुप नायखि बेयो मा होनदों आरबिसि नि जिउ सिमाया बेसेबांबा। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना बेसेबां 115 डेज। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन। कुइसन नम्बर 9 आव बुंदों आसामनि रायजोसभानि मासिया बेसेबांनो। व्हाट इज द नाम्बार अफ रायजोसभा सीट इन आसाम। होमबा बेखौ बयबो मिथिखागौ जानो हागौ। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा बेयाव दङ अपसन नाम्बार सी 7। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन। दाना जोंहा 10 नम्बर कुइसनाव दं व्हाट इज द केपिटेल अफ उरकानी। उरकानीनि राजथावनिया मा होननानै सोंदों बेयाव। होमबा बेयाव अपसन मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सी बियो। दाना फैदो जोंना नेक्स्ट कुइसन 11 नम्बर। बेयाव बुंदों वर्ल्ड हेल्थ डे खौ माब्ला फालिनाय जायो। द वर्ल्ड हेल्थ डे इज सेलेब्रेट अन, माने अपसन ए, अपसन बी, अपसन सी, अपसन डी। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए
7 एप्रिलाव फालियो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसनाव बुंदों 2022 IBA Women World Boxing Championship-आव सनानि मेडेलखौ सोर मोनदोंमोन होननानै बुंदों who have recently won gold medal at the 2022 IBA Women's World Boxing Championship होमबा बेयाव जोंना अपसन मोनब्रै दङ अपसन मोनब्रैनि मादाव बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी निकट जारिना देरहादोंमोन एबा मोनदोंमोन दानिया फैदो जोंहा 13 नम्बर कुइसनाव बुंदों सोर राजाया पल' गेलेबाय थानायाव थैदोंमोननो गोदोनि बाथ्रा एबा हुइच किं डाइड while playing polo बेयाव अपसन ए आव दं कुतुबुद्दिन आइबाक अपसन बी आव दङ जोंना हुमायुन अपसन सी आव दङ आकबर अपसन डी आव दङ इल्तुमिश अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा अपसन नाम्बार ए कुतुबुद्दिन आइबाकआ गेलेबाय थानाय समावनो थैदोंमोन दानिया फैदो जोंहा 14 नम्बर कुइसनाव बुंदों रासियानि कारेन्सिया मा व्हाट इज द कारेन्सि अफ रासिया होमबा बेयाव जोंना अपसननि मादावहाय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डी रुबेल दानिया फैदो जोंहा 15 नम्बर कुइसनाव दङ अजन लेयारआ जोंखौ मानिफ्राय रैखा खालामो अजन लेयारआ जोंखौ मानिफ्राय रैखा खालामो बेबो इम्पर्टेन्ट कुइसन अब्ला बिनि जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए बी सी डी नि मादाव अपसन नाम्बार डी आ आल्ट्रा भायोलेट रे निफ्राय जोंखौ रैखा खालामो एबा प्रोटेक्ट खालामो दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन 16 आव दङ ग्रेन्ड स्लामआ गाहायनि बबे गेलेनायजों सोमोन्दो दङ ग्रेन्ड स्लाम टार्म इज लिंक टू which sports टेबल टेनिस ना बास्केटबल ना भलिबल ना टेनिस अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डी टेनिसजों सोमोन्दो गोनां दानिया 17 नम्बर कुइसनाव फैदो 17 नम्बर कुइसनाव बुंदों भारतआव इउनियन बाजेट आरो रेलवे बाजेटखौ माब्ला जथायनाय जादोंमोन माने मोननैजों मार्क खालामदोंमोन माला इउनियन बाजेट एन्ड रेलवे बाजेट अफ इन्डिया वेयर मार्क इन हुइच इयार होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन 2017 अपसन नाम्बार सी आ बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जोंहा 18 नम्बर कुइसनाव दङ मानसिनि देहानि गोलावसिन जिबख्रिया जाबाय माने डेश इज द लंगेस्ट सेल इन ह्यूमन बडी होमबा मानसिनि देहानि गोलावसिन जिबख्रिया जाबाय जोंना मा बिसोम जिबख्रि जायखौ जोङो इंलिसनि निउरन होननानै बुङो बेयो अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए निउरन दाना फैदो 19 नम्बर कुइसनाव बुंदों इलेक्ट्रिक बाल्बनि सिङाव सोजानाय गेसआ जाबाय एबा थारमाने इलेक्ट्रिक बाल्बनि सिङाव मा गेस थायो होननाय जादों बे कुइसना एसे जुदि बर'नियाव ट्रेन्सलेट खालामनायाव एसे उसुबिदा बायदि मोनदोंब्ला निमाहा बियो बेनि थाखाय नायगिरि बिथांमोनाव दा इंलिशाव बुंदों द गेस इजुअली फिल इन द इलेक्ट्रिक बाल्ब इज नाइट्रोजेन ना हाइड्रोजेन ना कार्बन डाइ अक्साइड ना अक्सिजेन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना नाइट्रोजेन इलेक्ट्रिक बाल्बनि सिङाव नाइट्रोजेन गेसआ थायो दाना फैदो 20 नम्बर कुइसनाव बुंदों भारतनि भक्ति मुभमेन्टनि पियनार ना मोन एबा पियनारा सोरमोन होननानै बुंदों द पियनार अफ द भक्ति मुभमेन्ट इन इन्डिया वास होमबा बे अपसन मोनब्रैनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मा अपसन नाम्बार सी रामानुजा बिथांखौ जोंहा भक्ति मुभमेन्टनि पियनार होननानै बुङोमोन दाना 21 नम्बर कुइसन एबा 21 कुइसनाव फैबाय 2022 बिभा वर्ल्ड कापआ बबेयाव जागोननो जोंना 2022 आव बिभा वर्ल्ड काप जानो थांगासिनो दं बेयो बबेयाव जागोन फ्रान्सआव ना ब्राजिलाव ना क्वाटार ना बार्मिंहामाव जागोन बेखौ सोंदों अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार सी क्वाटाराव जागोन माब्लानिफ्राय जागोन बेयो 21 नभेम्बरनिफ्राय जानानै 18 डिसेम्बरसिमहाय जागोन बेयो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसनाव बुंदों बबे जुनारा जिउआव खनसेबो दै लोङा लाबानो थायोनो हुइच एनिमेल नेभार ड्रिंक वाटार इन इट्स एन्टायार लाइफ केंगारु ना मा बेयाव अपसन मोनब्रै दंखायो बेनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा केंगारु रेड बियो एन्जर बायदि बे केंगारु रेडआ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायबा नुगोन केंगारु रेडआ माबायदि महरनि एन्जर बायदि नुयो बेखौ अब्ला बेयो जिउआव दै लोङा जाहैबाय बेनि कारेक्ट एन्सारा अब्ला अपसन डी दाना फैदो नेक्स्ट 23 कुइसन 23 नाम्बाराव बुंदों कुइसना
थैनि बबे बाहागोआ मानसिनि देहायाव हाबनाय कीटाणु एबा मैलाफोर एबा जारामफोरखौ होबथायो होनदों which component of blood fight against germ that enter human body होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार मोनब्रैनि मादावहाय अपसन ए white blood cell माने बे गुफुर जिबख्रि मा होनदों बे गुफुर थै जिबख्रियानो मा प्रटेक्ट खालामो दाना नेक्स्ट कुइसनाव 24 नाम्बाराव बुंदों सेलरफोरनि ग्रुपखौ मा बुङो सेलर माने जोंना मामोनलाय बे जावग्रा नङा होमबा नाव जावग्रा बिदिखौ बुङो what is the group of sailor called बिसिनि ज' ग्रुपखौ जों मा बुङो बा अपसन मोनब्रैनि मादाव बेनि एन्सारा जागोन क्रिउ बे जावग्राफोरनि ग्रुपखौ नाव जावग्राफोरनि ग्रुपखौ जों मा होनो क्रिउ होननानै बुङो बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय दाना 25 नाम्बार कुइसन 25 नाम्बार कुइसनाव बुंदों गाहायनि बबेयो गेदेरमा गेस एबा नबल गेस नङा होननानै बुंदों नियन हाइड्रोजेन हिलियाम ओमफ्राय क्रिप्टन दङ अब्ला बेनिफ्राय कारेक्ट एन्सारा जागोन हिलियाम हिलियामा गेदेरमा गेस नङा दाना फैदो 26 नाम्बार कुइसन 26 नाम्बार कुइसनाव बुंबाय दा इउनिभार्सेल डोनार ब्लाड ग्रुप इज माने इउनिभार्सेल डोनार ब्लाड ग्रुपआ जाबाय माने जोङो बबे ब्लाड ग्रुप थायोबा जोङो थैखौ अलवेज जोङो दान होबाय थानो हायो होमबा बे जाबाय अपसन नाम्बार ए अ ग्रुप जुदि नोंनाव जुदि अ ग्रुप दङब्ला थैया नोङो दान होबाय थानो हागोन बेखौ बुंदों दाना फैदो 27 नाम्बार कुइसन 27 नाम्बार कुइसनाव फैदों मनेस्टार अफ आसाम होनना मिथिनाय जायगाया जाबाय मा द प्लेस इज अल्सो नाउन एज द मनेस्टार अफ आसाम होमबा अबेखौ बुङो जोंहा अपसन नाम्बार बि सुवालकुसिखौ बुङो दाना फैदो कुइसन नाम्बार 28 कुइसन नाम्बार 28 आव बुंदों when did the second round table conference took place माने सेकेन्ड राउन्ड टेबल कनफारेन्सआ माब्लानिफ्राय जानायमोन जोंनि भारतआव होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन डी 1931 निफ्राय दाना फैदो नेक्स्ट कुइसनाव बुंदों काटाकआ सोरनि क्लासिकेल मोसानायनो काटाक मोसानाय बेयो सोरनि क्लासिकेल मोसानाय काटाक इज ए क्लासिकल डान्स फर्म अफ अन्ध्र प्रदेश ना केरेला ना तामिलनाडु ना उत्तर प्रदेश बेयाव सायख'नांगौ अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डी उत्तर प्रदेश नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेबायदि कुइसनाबो फैथावना खुब ग्रेड 4 नि थाखाय दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसनाव बुंदों द गवर्नर इज एपइन्टेड बाय द माने रायजो बेंगिरिया सोरजों थिसनजायो एबा सोरजों सायख'जायो बेयाव दङ अपसन ए आव प्राइम मिनिस्टार बि आव प्रेसिडेन्ट सि आव चिफ जास्टिस अफ इन्डिया डि आव दङ चिफ जास्टिस अफ द कनसार्न स्टेट हाइ कर्ट दाना बेनिफ्राय जोंहा कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि प्रेसिडेन्टआ सायख'यो एबा थिसनो दाना फैदो जोंहा 36 नाम्बार कुइसन 36 आव बुंदों कुइसना गाहायनि बबे मोनसे बेरामा भिटामिन सि नि आंखालाव जानाय भिटामिन सि डेफिशिएन्सि कजेस व्हिच अफ द फलोइंग डिसेस माने बेयाव भिटामिन सि नि आंखालाव जानाय बेमारा जाबाय अपसन मोनब्रैनि मादाव मा स्कारबि बेरामानो जायो बे भिटामिन सि नि आंखालाव दाना नेक्स्ट 32 नाम्बार कुइसनाव फैदो 32 नाम्बाराव बुंदों गुड फुड गुड लाइफ सोरनि ब्रान्ड स्ल'गान गुड फुड गुड लाइफ इज द ब्रान्ड स्ल'गान अफ टाटा ना आमुल ना पार्ले ना नेस्टेल अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन नेस्टेल नोंथांमोना 32 था कुइसननि मादाव मोनबेसे कारेक्ट हाखो बेखौ आंनो कमेन्टआव खिथाहर लोगोसे आरो कुइसना दंबावोसो टटेल बेयाव 50 था कुइसन मिक्सार जिके जागोन नोंथांमोना बे 50 नि मादावहाय हाइक्स बेसेबांसिम नोङो हाथारखो आं एन्सार होनायनि सिगां बेखौ कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय आं गोजोननाय मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअखौ आं लाबोनो थाखाय मटिभेट जागोन एबा थुलुंगाखांनाय मोनगोन दाना फैदो 33 नाम्बार कुइसन 33 नाम्बार कुइसनाव बुंदों बुहुमनि देरसिन हादरा बबे which is the largest country of the world होननानै बुंदों होमबा बेयाव बिनि कारेक्ट एन्सारा मोनब्रै अपसननि मादाव जागोन रासिया अपसन नाम्बार बि आ बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो 34 नाम्बार कुइसन 34 नाम्बार कुइसनाव बुंदों त्रिपिटाक्सआ सोरनि गोथार बिजाब त्रिपिटाक्स मोनसे जोबोद गोथार बिजाब बेखौ सोर एबा बबे कमिउनिटिनि बियो बिजाब बेखौ सोंदों मुस्लिम ना जैनिस ना हिन्दु ना बुद्धिन होमबा बेयो कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डी बुद्धिज्मनि बेयो बिजाब दाना फैदो 35 नाम्बार कुइसनाव दङ
अख्रांनि नीला गाब नुनायनि जाहोना मा एबा sky appear to be blue because माने अख्रांखौ जोङो गोजौआव नायबा नीला गाब नुयो बा बे नुनायनि जाहोना मा होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मा ऑप्शन नंबर बी as compare to other light blue color is मा होनदों scarred most in the sky बियो अब्ला ऑप्शन बी आ बिनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जोंहा 36 नंबर क्वेश्चनाव होनदों an autobiography बिजाबनि लिरगिरिया सोर माने who wrote the book an autobiography नोंथांमोना बे बिजाबनि अथर्स आरो लिरगिरिफोरनिखौबो मोजाङै नाय बेबो फैथावना सिगांनि बोसोरफोराव फैदों बेनिखायनो एबारबो फैनो हागौ अब्ला बेयाव फैदो an autobiography बिजाबनि लिरगिरिया जोंना बे ऑप्शन मोनब्रैनिफ्राय जागोन ऑप्शन नंबर बी जवाहरलाल नेहरू बिथाङा बे बिजाबखौ लिरदोंमोन दाना फैदो जोंहा नेक्स्ट 37 नंबर क्वेश्चन 37 क्वेश्चनाव बुंदों भिटामिन सी इज also known as भिटामिन सी खौ मा होननानैबो मिथिबावो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन मा एस्कॉर्बिक एसिड ऑप्शन नंबर बी गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना इंलिशनि नामखौ दाना फैदो 38 नंबर क्वेश्चन 38 नंबर क्वेश्चनाव बुंदों इंटरनेशनल मेरिटाइम अर्गेनाइजेशन IMO नि हेडक्वार्टारा जाबाय मा द हेडक्वार्टार ऑफ इंटरनेशनल मेरिटाइम अर्गेनाइजेशन IMO इज ऑप्शन मोनब्रैनि मादाव कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी लंडन दाना फैदो 39 क्वेश्चनाव बुंदों बुहुमनि मादाव भारतनि बबे मोनसे रायजोआव सना गाबनि मुगा सिल्कखौ बांसिन दिहुनो होननानै बुंदों which Indian state is the largest producer of the golden color मुगा silk in the world होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना आसाम ऑप्शन नंबर बी आ बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जोंहा नेक्स्ट क्वेश्चन 40 नंबर क्वेश्चनाव बुंदों द आर्कियोलॉजिकल साइट ऑफ इनामगन आ बबेयाव दं होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर ए महाराष्ट्रआव बेयो दङ बेखौबो मोजाङै गोसो हो दाना जोंना 40 टा क्वेश्चन जाखांबाय दाना जोंहा आरो फैबावगौ 10 टा क्वेश्चन दंबावो 10 टा क्वेश्चनखौबो जों लाबावनोसै 10 टा क्वेश्चनखौ लाखांनायनि उनाव गासै टोटल 50 जागोन आरो 50 टा क्वेश्चननि मादाव नोंथाङा बेसेबां हाखो आं एन्सार होनायनि सिगां कमेन्ट बक्सआव खिथा हर लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लाइक हो आरो शेयार खालाम लोगोफोरनिसिम जायफोरा आनजाद लिरनो गोनां दङ बे नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट होयोब्लासो आं थुलुंगाखांनाय मोनगोन आरो आं बेबायदिनो थाबैनो गोदान भिडिअ लाबोनो गोसो जागोन आरो आङो खस्थ' खालामगोन नोंथांमोननि थाखाय अब्ला फैदो जोङो 41 नम्बर क्वेश्चनखौ नायनोसै 41 नम्बर क्वेश्चनाव दङ भारतआव हाथाय बाजारखौ सोर सिनायथि फैदोंमोननो माने द मार्केट रेगुलेशन इन इंडिया वेआर इंट्रोड्यूस्ड बाय सोर होग्रोदोंमोन बेखौ एबा सोर लाबोग्रोदोंमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अलाउद्दीन खिलजियानो बेखौ सिनायथि होग्रोदोंमोन दाना नेक्स्टआव 42 नम्बर क्वेश्चनाव दङ विजयनगर एम्पायरनि थालांनाय नेरसोनफोरखौ मोननाय जायो होमबा बे द रिमाइन्स अफ विजयनगर एम्पायर कैन बी फाउंड इन बबेयाव मोनो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा ऑप्शन नम्बर मोनब्रैनि मादावहाय जागोन हाम्पीआव दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन 43 नम्बर क्वेश्चनाव बुंदों रहान बपना बबे गेलेनायजों सोमोन्दो दं रहान बपना इज रिलेटेड टू व्हिच स्पोर्ट्स होमबा बे मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नम्बर डी टेनिस गेलेनायजों बे रहान बपना सोमोन्दो दङ दाना फैदो 44 नम्बर क्वेश्चनाव बुंदों गाहायनि बबे मोनसेखौ पेन्सिलाव बाहायनाय जायो कार्ड पेन्सिलाव which of the following is used in pencil होमबा बबेखौ बाहायो जोङो ग्रेफाइट ना सिलिकन ना चारकोल ना फस्फरास होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर ए ग्रेफाइटखौ बाहायनाय जायो दाना 45 नम्बर क्वेश्चनाव बुंदों who is known as Indian नेपोलियन सोरखौ भारतनि नेपोलियन होननानै मिथियो दाना बे मोनब्रै ऑप्शननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नम्बर बी समुद्रगुप्त बे समुद्रगुप्तखौनो मोनथिनाय जायो दाना नेक्स्ट क्वेश्चनाव बुंदों वर्ल्ड बैंकनि हेडक्वार्टारा बबेयाव दं द हेडक्वार्टार ऑफ वर्ल्ड बैंक इज लोकेटेड इन माने वर्ल्ड बैंक जों बयबो मिथिखागौ बेनि
कारेक्ट एन्सारा जाबाय मा वाशिंटनआव दङ दाना फैदो जोंहा 47 नाम्बार कुइसन 47 नाम्बार कुइसनाव बुंदों गाहायाव होनाय बबे मोनसे संबिजिरनि आर्टिकेलआ फाइनान्सियेल इमारजेन्सिखौ गनायो एबा which of the following article of the constitution deal with a financial emergency बा बेयो बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी आर्टिकल 360 आ माने आर्टिकल 360 आव बे मा होनाय दङ फाइनान्सियेल इमारजेन्सि आ होनाय दङ दाना फैदो 48 नाम्बार कुइसन 48 नाम्बार कुइसनाव बुंदों दि deficiency of iron causes माने आयरननि आंखालाव जायो आयरननि आंखालाव जोंना मा बेमारा जायो बेखौ बेयाव सोंदों होमबा बेयाव ऑप्शन मोनब्रैयाव दंखायो बेमारनि नामा दाना बे मोनब्रैनिफ्राय बे आयरननि आंखालाव जानाय बेमारा जागोन ऑप्शन नंबर सी एनोमिया बेयो एनोमिया जायो बे दाना फैदो नेक्स्ट 49 कुइसनाव बुंदों द टेस्ट ऑफ माय लाइफ आ सोरनि अट'बायोग्राफि सोर लिरनाय बेखौ सोंदों द बुक द टेस्ट ऑफ माय लाइफ इज एन अट'बायोग्राफि ऑफ सोरनि बे ऑप्शन मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी युवराज सिंहनि लिरनाय बियो द टेस्ट ऑफ माय लाइफ गोसोआव ला दाना फैदो जोबथा कुइसन 50 नाम्बार कुइसनाव बुंदों बोगथाबमानि सान्थौआ सोरजों होजादोंमोन माने द ल ऑफ ग्रेविटेशन वाज गिवन बाय सोर होदोंमोन बे बोगथाबमानि सान्थौखौ ऑप्शन नंबर ए आव दङ निउटन बी आव दङ एल्बार्ट आइनस्टाइन एन्ड सी आव दं सीवी रामन डी आव दं नन ऑफ द एबव बे अब्ला बे बोगथाबमा खान्थिखौ जोंना होदोंमोन एबा बे सान्थौखौ होदोंमोन निउटना होदोंमोन जों बयबो बेखौ मिथिखागौ होमबा बेखिनियावनो आङो ग्रेड 4 आव फैथावना 50 टा आसाम जिके मक टेस्ट मथै आङो लानाय जाबाय नोंथांमोना दा बे 50 टानि मादाव बेसेबांसो हाखो आंनो फोरमायहरदो आं एन्सार होनायनि सिगां नोंथांमोना बेसेबां हादों लोगोसे आंनि खावलायनाय नोंथांमोना बे भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव आसि थुनानै खिथाहरबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअ'आव आङो फोसाबनो नाजागोन लोगोसे खावलायबावनाय जायो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै हाबदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंखौ सापर्ट हो थेंक इउ